मानि थाखाय गोजाम बिलखौ होनाय जाया? आखौ बुंदों जोङो बिथांजों सावरायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जे मानि थाखाय दिनै बे गोजाम बिलखौ होनाय जाया होननानै बिथां जों नोंथांमोननिफ्राय हेफाजाब नागिरदों। जोङो बेखौनो बुंफिनदों जे फैबाय थानाय समाव जों गभर्नमेन्टनिफ्राय जों नोंथांमोननिफ्राय जों सहाय नागिरदों जितु खामानिफोरखौ नायनायनि गेजेरजों जेरैबायदि जानांगौ बेबायदिनो होनो हागोन। आरो नोंथांमोना इसा खालामोब्ला जुदि खामानि जायैखौ लानानै होनो गोसो गैयै मोनसे जुदि सिस्टेम खालामदोंब्ला नोंथांमोना इन्सपेक्सननि गेजेरजों खामानिफोरखौ नायनायनि गेजेरजों जे रिलिफनि खामानि दङ बास्तबाव बेखौ नायनानै नोंथांमोना हो। आद्रा थालांनाय खामानिफोरखौ आखायाव लानायखौ जों लुबैयो। जोंनि बे गोजाम कन्ट्रेक्टर बा गोजाम खामानिफोरखौ माने आखायाव लानायखौ जोङो खावलायहरदों। दिनै क'क्राझाराव बिटिआर थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि दाबिफोरखौ मावफुंनो सरकारखौ दाबि खालामदों। होदों नोंथांमोनखौहाय दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों बेखौनो मिथिहोनो नागिरदों जे जोंनि बड'लेण्ड कन्ट्रेक्ट एस'सियेसननिफ्राय बेसेबां जोंनि बे बिटिसि बा बिटिआरनि हालामनि गेजेराव जेसेबां कन्ट्रेक्टरफोर दङ जों बिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों जितु जों मैया जोंनि गोदानै फैनाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांखौ जोङो जोंनिफ्राय जों बरायनाय जाबाय आरो बिथांनिसिम जोङो मोनसे मेम'रेन्डाम होनाय जादों जे जोंनि जितु लाइबिलिटिस गोबां दङ आद्रा थालांनाय बिलफोर बिनि सोमोन्दै जोङो सावरायनाय जादों आरो बिथांनि गेजेरजों जों बेखौनो मिन्थिना मोन्दों जे गोजाम बिलफोरनि थाखाय बिथांमोना मोनसे सिस्टेम खालामगासिनो दङ जे बे सिस्टेमानो जाहैबाय जे अडिट बिथांमोना खालामदों बे अडिटआव जेसेबां माबाया फैगोन फाइनाल सलुसना फैगोन बेखौ बिथांमोनाहाय स्टेटआव हरगोन स्टेटआव हरनायनि उनाव स्टेटआ मोनसे एडिसनेल फान्ड हरगोन बै गोजाम बिलनि थाखाय बिनि उनाव बिथांमोना होनायनि खोथाखौ बुंदों। जोङो बिथांमोनजों सावरायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जे मानि थाखाय दिनै बे गोजाम बिलखौ होनाय जाया होननानै बिथाङा बुंदों मोनसे सिस्टेम दङ जोङो अडिट खालामदों बेसेबां एक्जेक्टलि बेसेबां दङ बेसेबां बोसोरनिफ्राय दङ बेखौहाय बिथाङा सोंदों अब्ला जोङो बेखौनो बुंफिनदों जे फैबाय थानाय समाव जों गभर्नमेन्टनिफ्राय जों नोंथांमोननिफ्राय जों सहाय नागिरदों जितु जोंबो खामानि मावना दोनबाय आरो नोंथांमोना इस्सा खालामोब्ला जुदि खामानि जायैखौ लानानै होनो गोसो गैयै मोनसे जुदि सिस्टेम खालामदोंब्ला नोंथांमोना इन्सपेक्सननि गेजेरजों खामानिफोरखौ नायनायनि गेजेरजों जे रिलिटि खामानि दङ बास्तबाव बेखौ नायनानै नोंथांमोना होनो हागोन होनना जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो जों बे ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायनो सानदों गभर्नमेन्टखौबो अन्नानै जेन नोंथांमोना गावनि साननानै जेन मोजां नोजोरजों जोंनि बे गोजाम कन्ट्रेक्टर बा गोजाम खामानिफोरखौ माने आखायाव लानायखौ जोङो खावलायहरदों बे खौरां बिजोंनि गेजेरजों। दिनै जोङो बेखौनो बुंनो सानो जे नैबे जिथु दा सिस्टेम खालामबाय जे गोजाम बिलखौहाय जों होनो हानाय नङा बियो गोजाम गभर्नमेन्टसो बिल होननानै बिथांमोना जिथु बुंनो सानदों बे खोथाया जेन उनावबो जेन जाया बेखौ जों खावलायनो सानो जिहेथु जोङो मोनसे कन्ट्रेक्टर आरो बुंनो थाङोब्ला जितु जायफोरा कन्ट्रेक्टर माने पलिटिकेलजों एसेबाबो जितु एसे इनभल्भ थायो बेखौ लानानै दिनै बिदि आलादा नोजोरजों नायनो सानदोंमोन नाथाय दिनै जोङो बुजिना मोन्दों बिथांमोनाबो मोनसे जोंखौ लानानै एसे सानदों आरो एसेब्लाबो अननाय नोजोरखौ होनाय नुदों आरो एसे खोथाफोरखौबो बिथांमोना एसे मोजां रोखोमजों रेसपन्स होनायखौ जोङो आथिखालाव जों नुनो मोन्दों नाथाय बेबायदि जुदि नागारनानै दोनथारोब्ला आङो बिनि गेजेराव सोरखौबा थांखिनानै आं बुंनो सानाखै नाथाय दिनै बेबायदि EMCLS जोङो हयथ' मोननाय नङा खोमा जे पार्सेन्ट लायालासेनो खामानि होनाय नाथाय पार्सेन्ट माने होग्रायाबो होयो आरो लाग्रायाबो लायो आं बेखौ आगोलावबो बुंदों खिन्थु दिनै जोङो बेखौनो बुंनो नाजागोन जे माबा मोनसे गावनि पार्टिखौ सालायनो थाखाय दैदेनलांनो थाखाय माबा मोनसे जिथु नांगौ जायो थिकादारनिफ्राय सोरनिबा एडमिसननि थाखाय होनोब्लाबो सोरनिबा थिकादारनिफ्राय लानांगौ जायो मबेबा मोनसे कमिटि सालायनो थाखाय मबेबा मोनसे प्रग्राम सालायनो थाखाय थिकादारनिफ्राय लानाय जायो माने बे लानाय जाथारो होननानै आं दिनै बुंदों नाथाय सोरबाया जुदि पार्सेन्टखौनो लाया होननानै बुङोबा बिनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ दिनै रायजोआ बिसार खालामगोन बे थार बुंदोंना नंखाय बुंदों नाथाय दिनै होग्रायाबो होयो लाग्रायाबो लायो मोननैजोंबो माने मोनसे रिलेसना दङ आं बेखौ सानो आरो आङो बेखौनो बुंनो सानो जे एडमिनिस्ट्रेसनखौ जोंहा बिटिआरनि उनाव जा जोंनि गावनो गाव मोनथाय बा खुंथायनि गोहो बे एसे
गोबां रोखोमैनो सोलायदों होननानै जों बुंनो सानो। सोलायनाया मोजां रोखोमनि सोलायनायखौ जों नुनो मोनाखै। फैबाय थानाय समनि खोथा आं जेबो बुङा, नाथाय बर्तमानाव जोंनि बे एडमिनिस्ट्रेसनखौहाय जिथु जों गावनि मानसिया सालायनो मोननांगौ मेक्सिमाम, आं बेखौ दाखालि बुंदों आरो बुंगोन आरो उनावबो बुंगोन। जिथु जों आङो 1 नम्बरावनो दाखालि बुंदोंमोन जे सार्कोल अफिसारनि खोथा, बेयाव जोंनि सासेबो गावनि मानसि जों नुनो मोनाखै। आरो जिथु जा पिडि प्रजेक्ट डिरेक्टर आगोलावहाय गावनिनो मानसि दंमोन, बेयाव सासेबो अफिसारखौ जों नुनो मोनाखै। आरो जोंहा 3 नम्बरावहाय बुंदोंमोनहाय बिडिअ, जिथु बिडिअफ्राबो दिनै 30 जन जिथु दङ, बेयावहाय मेक्सिमामानो जोंनि मानसि गैया। बिटिसि सेक्रेटारियेटआवबो दिनै मेक्सिमानो जोंनि मानसि गैया। आं बेखौ गले गले बुंदों आरो दाबो बुंगोन, उनावबो बुंगोन जे आं बेखौसो बुंनो सानो जे दिनैनि तारिखाव जोंनि बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय जोंनियाव गावनि मानसि गैया नामा, बेखौसो आं दिनै सोंलु खालामनो सानो। दङ, सिगाङाव दङमोन आरो उनावबो थागोन आरो दाबो दङ। नाथाय मानि थाखाय बेबायदि आंखाला जादों आं दिनै बेखौ बुजिस' हाया। बयबो दिनै नुगासिनो दङ, जायनि थाखाय दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव गोबां गोदान गोदान मानसिफ्रा हाबनानै दिनै मोनसे पारफरमेन्सखौ जों खालामनाय नुदों। सालायथों जोंनि मानसियानो, जायहा दिनै गभर्नमेन्ट सालायगासिनो दं, बिथांमोना मोजां रोखोमै गावनि मानसिखौनो लानानै सालायनायखौ जों दिनै लुबैयो। दिनै गोदान प्रिन्सिपालानो होन, गोजाम प्रिन्सिपालानो होन, बाहेरनिफ्राय लाबोनाय मानसिफोरखौ दिनै बेयाव पारफरमेन्स खालामनायखौ जों दिनै नुनो मोन्दों। गारनानै दोनथारोबा फैबाय थानाय समाव जोंनि जे मावनो नाजानाय जोंनि गोबां बिटिआरनि सिङाव गोबां थिखादारफ्रा दङ, बिथांमोनहा माने हालोदा संसार जानायाव जुरिजेननायाव बिथांमोनाहाय गाज्रि जागोन, गाज्रि अबस्था जागोन, बेखौनो जोङो दिनै अनुभब खालामो। जानो हागौ बे गोजाम बिला 2014-15निफ्राय पेन्डिं जानो हागौ, बेखौ जोङो बुंनो हायो। बे एक्जेक्टलि बुंनो हायाब्लाबो बे समनिफ्राय थानो हागौ, एसे एसे आरो टटेलि नङा। माने सोरबा 30% मोनबाय, सोरबा 40% मोनबाय, सोरबा 50% दं, बिब्दिनो आरो।